खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव समबार 4 आगस्ट 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। डिसक्लेमार: जों दाबि खालामा दि बे लिरबिदांआव होनाय फोरमायथिया आबुङै सैथो आरो गेबें। गुवारै आरो बांसिन फोरमायथिनि थाखाय अन्नानै सोमोन्दो गोनां आयदानि सासे रोंग'सारजों सुबुरुन ला। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि गोसोआव जौगानाय गाहाय थागोन। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। मेलेमजिबि हाबा मावनाया आयनि फुंखा जानो हागौ। फालांगिनिफ्राय मुलाम्फायाबो बांगोन। सोलो गोनां लोगोनि मददजों आय बांनो हागौ। नैथियावनो दङ वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरनि गोसोआ खुसि जागोन। गावखौ फोथायनाया गोजौ जागोन। फरायनायाव गोसो जानाया बांगोन। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। मेलेमारि हाबायाव मान मोनगोन। आयआ बांगोन, खरसाया बांगोन। मिथुन राशि। मिथुन राशिनि सुबुंफोरनि गोसोआ जिरायनाय गैयै जानो हागौ। गावखौ सामलाय। नाङा-फाङा रागानिफ्राय गोजानाव था। नोंथांनि रायज्लायनायाव समानथि था। फालांगियाव मुलाम्फा बांगोन। गासैबो बिथिंनि मुलाम्फायाबो बांनो हागौ। नोंथाङा सोलोंथायारि खामानिनि थाखाय जायगायाव थांनो हागोन। कर्क राशि। बे राशिनि थागिबिफोरा माखासे सिनायमोनै गिनायजों जेंनायाव गोग्लैनो हागौ। गावनि गोसोआव थानाय गाज्रि साननायनिफ्राय गोजानाव था। साख्रि सोलायनायजों लोगोसे दावगानायनि खाबुफोर दं। खामानिनि खाबुआ बांनो हागौ। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। सिंह राशि। सिंह राशिनि सुबुंफोरनि गोसोआ जेंना सोमजिगोन। गावखौ सामलाय। रागानि बांद्राय फिनजाथायनिफ्राय गोजानाव था। बिबुंथिनि गोहोमा बांगोन। मोनसे गोदान फालांगि जागायनो हागोन। बिफानिफ्राय रां मोननो हायो, आयआ बांगोन। कन्या राशि। कन्या राशिनि सुबुंफोरनि गोसोआ गोजोन गैयै जानो हागौ। सहायनायनि आंखाल जानो हागौ। गावनि नखरनि सावस्रिखौ जोथोन ला। नों गावनि बिफानिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव गोब्राब जानो हागौ। नखरा ज' जागोन। तुला राशि। तुला राशिनि सुबुंफोरा गोजोन गैयै जानो हागौ। गावखौ सामलाय। रागानिफ्राय गोजानाव था। नोंथांनि रायज्लायनायाव समानथि थानांगोन। सप्तानि जागायजेननायाव गावनि खुदियानि सावस्रिखौ जोथोन ला। सावस्रिनि खाबुआ सोलायनाय फैनो हागौ। वृश्चिक राशि। वृश्चिक राशि सुबुंफोरनि गोसोआव खुसि आरो फोथायनाय थागोन। फरायनायाव गोसो जागोन। सोलोंथायारि आरो मेलेमारि हाबायाव मान मोननो हागौ। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। धनु राशि। धनु राशिनि सुबुंफोरा फोथायनायजों बुंफबनाय जानो हागौ। नाथाय सिरि था। नाङा-फाङा रागानिफ्राय गोजानाव था। साख्रियाव सोलायनायनि खाबु दं। जौगानायनि खाबुफोर मोननो हायो। गारिनि गोजोननाय बांनो हागौ। मकर राशि। मकर राशिया फोथायनायजों बुंफबनाय जागोन, नाथाय सिरि था। नाङा-फाङा रागानिफ्राय गोजानाव था। साख्रियाव सोलायनायनि खाबुफोर दं। जौगानायनि खाबुफोर मोननो हायो। गारिनि गोजोननाय बांगोन। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि सुबुंफोरनि सायाव फोथायनाय गैया। गोसोआबो गोजोन गैयै जागोन। गावनि बिमानि सावस्रिखौ जोथोन ला। आरोबाव खारबावगोन। थांना थानायाव दुखु गोनां जानो हागौ। खरसाया बांगोन। मुलाम्फानि खाबुफोरबो थानो हागौ। मीन राशि। मीन राशिनि सुबुंफोरनि गोसोआ जिरायनाय गैयै जागोन। गावखौ सामलाय। नाङा-फाङा रागानिफ्राय गोजानाव था। रायज्लायनायावबो समानथि लाखि। फालांगियाव सोलायनायनि खाबु दं। आरोबाव खारबावगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनायखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।